दिनैहाय बेवहाय जयन्त साराबो फैदों नायफैदों ओमफ्राय गावबो उसुबिदा मोनलांदों। बियो बुंलांदों जाहैबाय दहाय 35 बिगाखौ मावथोंसै होननानै, किन्तु 35 बिगालाबो बेयाव मावजाया। सोरबा फरेस्टखौ लेंहरनो, सोरखौबा लिडारफोरखौ लेंहरनो, बेबायदि खालामफैनानै जबरदस्ति मावनो नायबाय थायो आरोखि। बेखौ मावोब्ला बिसोरो उनावबो मावलांगोन, बिसोरो सिङावहाय आन्डारस्टेन्डिं दंजोबखायो। आखानो जों टटेलि जों होआ। चिरां जिल्ला खैलामैला ओनसोलनि 1 नं लन्टिबारि आरो पर्बतजरा गामिनि रायजो राजाफोरा हाग्रा दानस्रांना आबाद मावनो नागिरनायखौ होबथायो आरो सरकारनिसिमबो राहा लानो खावलायहरो। जाहाथे बे हाग्रा सिफायनायफोरखौ सोरखारा जेन' होबथायो, जों सोरखारनिसिम जों बेखौसो खावलायो आरो जाहाथे सिफाया बे हाग्राखौ। चिरां जिल्ला खैलामैला ओनसोलनि 1 नं लन्टिबारि आरो पर्बतजरा गामिनि रायजो राजाफोरा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय माख्रा दैखौ खुरखानानै 300निबो बारा नखरफोरखौ खहा खालामजानो गिनानै माख्रा दै सेराव थानाय हाग्राखौ सिफायना माखासे सुबुंफोरा आबाद मावनो नागिरनायखौ बादा होना सरकारनिसिमबो होबथानो खावलायहरो। बे हाग्राखौ जों दै प्रटेक्टनि थाखायसो जों दोनदों, बेखौनो आङो सोरखारनिसिम आं खावलायो। बिथांमोननि फोरमायनाय बादिब्ला आबाद मावनो नागिरनाय सुबुंफोरा रायजो राजाफोरजों सावरायाजासे हाग्राखौ माखासे सिफायहांबाय, जायखौ रायजो राजाफोरा गोजोननाय मोनाखै। बेखौ जाबाय माखासे जोंनि बे ओनसोलनिनो लिडार दुलाल बसुमतारी बिथाङा बे खामानिखौ मावनो आखायाव लागासिनो दङ। पर्बतजरा लन्टिबारि जों ज' जानानैहाय दिनैहाय बेवहाय माखासे मानसिफ्रा, माखासे लिडारफोर दङ, बिसोरो बे हाग्राखौ सिफायदों। बिसोरो मा मावनो नागिरदों जों बाराबो मिथिया, किन्तु बिसोरो 250 बिगा हा नांगौ होनदों। किन्तु जों 250 बिगा हायाव दिनै जुदि सिफायजोबोब्ला माख्रा दैया, खाना माख्रा दैया हाबहांहां जानानै दं। जोङो बिनिखायनो जों बे हाग्राखौ माख्रा दै प्रटेक्टनिसो जों दोनदों। दानि नंले गोबावसै। दिनै बेखौ सिफायोब्ला बै सिसुबारि बायदि आरो जाबावगोन। ओरै गेजेर गेजेर हाबखावो दैया, बे जुदि हाग्राया बायनांगौला। ओंखायनो जों सोरखारनिसिम जों बेखौनो खावलायो, जाहाथे बे हाग्रा सिफायनायफोरखौ सोरखारा जेन' होबथायो। जों सोरखारनिसिम जों बेखौसो खावलायो आरो जाहाथे सिफाया बे हाग्राखौ। दिनैहाय बेवहाय जयन्त साराबो फैदों नायफैदों ओमफ्राय गावबो उसुबिदा मोनलांदों। आरो दिनैहाय फेरेंगा सार बेबो फैदों। बियो बुंलांदों जाहैबाय दहाय 35 बिगाखौ मावथोंसै होननानै, किन्तु 35 बिगालाबो बेयाव मावजाया। बेखौ मावोब्ला बिसोरो उनावबो मावलांगोन, बिसोरो सिङावहाय आन्डारस्टेन्डिं दंजोबखायो। ओंखायनो जों टटेलि जों होआ। दा जोङो मोननै गामिजोंहाय पर्बतजरा लन्टिबारि जानानै जोङो बेखौनो अबजेक्सन होदों, जाहाथे मावा। जों सोरखारनिसिम जों बेखौनो अनुरद खालामो, जाहाथे बे हायाखौ जेन' सिफाया आरो जेबो मावा बेयाव। जोङो सिरस्थाय जोंनि गथ' गथायफ्रा बेयावनो थांनानै थानांगौ। ओंखायनो जों बेखौहाय बे हाग्राखौ जों दै प्रटेक्टनि थाखायसो जों दोनदों, बेखौनो आङो सोरखारनिसिम आं खावलायो। सिगां समाव बिथांमोनहा गामियाव रायलायफैयाखै जे जों बिदि मावगोन होननानै? बिसोरो माखासे आन्डारस्टेन्डिं सिङाव माखासे लिडारफोरखौहाय थिनहरदोंमोन, किन्तु लिडारफ्रा बे खामानिखौ मावाखै आरो रायजोफोरजों रावजोंबो रायलायाखै। आरो जोङो बुंदोंमोन जेनेरेल मिटिं ला, किन्तु जेनेरेल मिटिं लायालासे बिसोरो मावथाबनोबा नागिरो। सोरबा पुलिसखौ लेंहरनो, सोरबा फरेस्टखौ लेंहरनो, सोरखौबा लिडारफोरखौ लेंहरनो, बेबायदि खालामफैनानै जबरदस्ति मावनो नायबाय थायो आरोखि। दा जों बेखायनो खावलायो, जाहाथे बेफोरबायदि सिगि सह जोंखौहाय खालामदों। दिनै बै दहलाफाराने जोङो हानि लेखा जाबाय होनदों, जाजोबखाबाय। दा बेखौहायबो बिसोरो बुंदों जाहैबाय, बे हानि लेखा मोननाय नङा बे खामानिखौ मावहोआला। बे हानि लेखाखौ सिज खालामनानै लायबाय, बेफोरबायदिबो खोथा बुंलाबायदों आरो। किन्तु बेबायदि जानो नाङा। जोंनि जाम्बा जाम्बिफोरखौ दम होनानै मा मोननो, सिगि सह खालामनानै मा मोननो। जोङो दानि सोरखारा जाहैबाय हाग्रा सिफायनायफोरखौ बादा होदों, किन्तु बेवहाय नुदों जाहैबाय हाग्राखौसो सिफायफैदों माखासेफ्रा। जोङो बेनिखायनो खावलायो, बै माखासे हाग्रा सिफायग्राफोरखौ बे सोरखारा जेन अननानै जाहाथे बन्द' खालामनानै दोनो। नङाबा बेसेबांसो न'खर खहा जागोन? बेवहाय मेक्सिमाम ओरैहाय मथा मथि 50 घर दङ बेबायदि। ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय ओरैनो 60-70। ओमफ्राय बेबायदिनो लाइन लाइन ओरैहाय दंस' जालांजोबगोन आरोखि। गामि मोननैजों जोंनियाथ' 200नि एबाब दं, ओमफ्राय बिसिना मथा मथि 70 बेफोरबायदि दं आरोखि। डिपार्टमेन्टजों रायलायनायाव मा बुङो? डिपार्टमेन्टआथ' मेलायनानैसो माव, मेलायाला दा माव होननानै बैसोरखौ बुंखाबाय।
डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा मोजां मिटिं खालामनानै सावरायनानै मेलायनानैसो माव नङाब्ला दा माव माबा मोनसे रिएक्सन जायोब्ला उसुबिदा जागोन होनना बुंदों आरोखि आरो जयन्त साराबो बुंलांदों दिनैहाय माबा मोनसे मिटिं लाग्रोनानै सावराय बेबायदि खोथाखौ बुंलांदोंमोन सारा ओमफ्राय खिन्थु बेबायदि लास्लाबालासे इसोर मावलाबायनायनो आरोखि ओमफ्राय आखानो जों सानबाय जोंथ' होखा नालाय पाब्लिकफ्रा आखानो जों पाब्लिकफ्रा होआ जोंनि रायजो राजाफ्रा होखाले दिनैनिफ्राय जोङो बे हाग्रा सिफायनायखौ जों बन्द' खालामगोन आरो पाब्लिकफ्रा बेयाव गासिबो जोङो अबजेक्सन खालामखाबाय स्ट्रंखा जोङो एक गट जानानै जों बन्द' खालामासै होननानै जों डिसिसनखौ दिनै क्लियार जों लाखाबाय आरो दिनैनिफ्राय जों बन्द' खालामखासिगोनबो जोङो जुदि मानियाब्ला बेयाव माबा मोनसे रिएक्सन जायोब्ला बे दाया लिडारफोरनि जागोन बेखौ सिदा खोथा बुंखाबाय आङो नोंथांमोना मावनायाव उसुबिदा गैया जानो हागौ खिन्थु खहा जानायखौ नोंथांमोना गिदों जोङो खहा जानायखौसो गिदों आरो बिसोरो दानि सोरखाराथ' जाम्बा जाम्बि आरो गोरिब गुन्द्राफोरखौ अनो आरो बेबायदि हाग्रा सिफायनायफोरखौ बन्द' खालामो बेनिखायनो जाहाथे बे हाग्रा सिफायनायखौ बन्द' खालामो जोङो आखानो बेवहाय जों हगारनो हाया जोङो सिरु सिथायनि थाखाय जोङो बे हाग्राखौ नांगौ आखानो जों हगारनो हाया गसंनाय दै लामानो बेनो नैबे हाग्रा ओनसोलखौ हाबलांनानै बय खथि खालामहैनो नागिरो खोला ओनसोलनि रायजो राजाखौ नायदो बे हाग्रा नङाबानो प्रटेक्सनाबो गैया अब्ला रायजो राजानि संसार जानायनि समस्या बेसेबांबा गिदिर जागोन दा बेखायनो जों खावलायो माखासे जोंनि सिफायनो नागिरनाय बहाय खुनु पार्टिनि खोथा गैया पलिटिकेलनिबो खुनु जेबो माबा गैया पार्टिनि जों जयैनो खौसे जानानै जों होबथानो नागिरदों जाहाथे नैबे जेनोखि दानि आसनि लानाय हाग्राखौ सिफायनो थाखाय आबाद मावनो थाखाय बेखौ जों रायजो राजाया बहुत अबजेक्सन खालामगासिनो दङ जाहाथे अननानै नोंथांमोनानो बुजिनांगोन भबिष्यतनि थाखाय रायजो राजानि अबस्थाया मा जागोन बे हाग्राखौ जुदि सिफायोबा नायदो बिनिफ्राय जुदि बेखिनि हाग्राया जेबो नङा बेजों दैया दासिमबो बेसेबांबा जानजिसिनो अभार लोमनानै रायजो राजाखौ खथि खालामहैयो दैज्लां समाव अब्ला जोङो बेखौ जिबनावबो होबथानायनि बादै जेबो माबा गैया होबथागासिनो थागोन जोङो अननानै जेन सरकारफ्राबो बेखौ अननानै रेहाय होयो मावनो नागिरनायखौ होबथायो मावनो नागिरनाय सुबुंफोरनि नामा मावनो नागिरनाय सुबुङा जाबाय दुलाल बसुमतारी बेनो गोनांथिया बिथाङानो गासैखौबो सोरखौ लानानै खामानिखौ बे प्रजेक्टखौ मावनो नागिरदों जों मिथिनो मोनो एकमात्र जों मिथिनो मोनो जे दुलाल बसुमतारी बेसेबां गुवार सिफायनाय दं बिनि सिफायनांगौआथ' बहुद गासिबखौबो फ्राय रायजोनो नांगौ एसे एनै हा हुखौ नागारना होगोन बिनि बादै गासिबो ओनसोलखौ बे सिफायजोबनो नागिरदों बेखिनि आरो जेसेबां हाग्रा ओनसोल दङ नांगौबादि बेवहाय एसे एनै ससाननि थाखाय आरो बाखिफोरखौ गासै सिफायनायनि थांखि लादों दैज्लां समाव बहुद देरो नोंथांमोनानो मिथिगोन दैलामबारियाव फैनानै नायफै दुलाल बसुमतारीयाबो बिथाङाबो मिथियै नङा मिथिजोबगौ बे जायगानि ओनसोलनि समस्याफोरखौ ৰাইজে মানা কৰিছেতো এই চৰকাৰটো ৰাইজেতো বন্ধ কৰিব লাগে আৰু কি অসুবিধা হৈছে কি অসুবিধা নদীটো চাওকচোন নদীটো একেবাৰে বছৰে পানী ওপৰত বহুত ক্ষতি কৰি আছে তাৰ কাৰণে ৰাইজে মিলি হেনে এইটো মানা কৰি আছে চৰকাৰে কোনে কি কৰিব বিচাৰিছে নতুন চৰকাৰ এতিয়া যে নতুন চৰকাৰ আহিছে এই চৰকাৰ কি কৰিব বিচাৰিছে কি কৰিব খুজিছে খেতি কৰে না কি কৰে কি ফাৰ্ম কৰে এইটোতো আমি নাজানো কিন্তু আমি গছ গছনি আমি নষ্ট হ'ব নিদিওঁ আৰু তাৰ কাৰণে আমি নদীৰ কাৰণে আমি প্ৰটেকশ্যন এইটো কোনো চৰকাৰটো আমাৰ কাৰণে প্ৰটেকশ্যন দিয়া নাই তাৰ কাৰণে এইটোৱে আমাৰ কাৰণে প্ৰটেকশ্যন আৰু এইটো জংঘলটো কাটিলে কিমান ঘৰ বহুত ঘৰ এইফালে আমগুৰি লাগি যাব বেছি 1000-2000 এনেকুৱা ক্ষতি হ'ব আৰু বেছি হ'ব পাৰে কম নহ'ব আৰু কাটিব নালাগে এইটো কাটিব নালাগে ৰাইজে যি মানা কৰিব দিছে মানা হ'ব লাগে এইটোৱে আৰু মোৰ কথা डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919
उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।